हे गाइस नोंथांमोन साफ्रोमखौबो आरोबाव आंनि गुबुन भिडिअ'आव बरायबाय। दिनैनि बे भिडिअ'आनो जादों रौतायाव एबसुनि मिटिं दङमोन, बेयावनो आंबो थांदों। स' नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थादो। थ' स्टार्ट खालामसै बिदिबा लेट्स गो। स्वर्गीयारि बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। आबे बुब्लियाव आं सिनायथि होनो सिगांदों दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' लोगो आफादगिरि आथिखालनि बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि डेपुटि चिफ मानगोनां मुस्रि रमिय' पि नार्जारि बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायना लानो खावलायदों। दा बे बुब्लियाव आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ आं एसेखिनियावनो दोनथ'दों आरो थाबावनाय आलासिफोरखौ दायो दसे उनाव सिनायथि होनो नाजानाय जागोन। गोजोन्थों। साबायखर। हाबाफारि बायदियै जोंनि दिनैनि जे सावरायनाय बेखौ बेखेवनाय दङ आरो बेनि सिगां जोंहा कपिल सर्गियारि मेथाइ खनगोन। आङो कपिल सर्गियारिखौ मिलौदो मेथाइ खननो थाखाय आं खावलायबाय आरो गासै फरायसा फरायसुलि नोंथांमोनखौ थान्दै नोंथांमोनखौ सायनासालियाव सिरिबाङै जिरायनो खावलायदों। जोंनि गोबां आलासि दङ, बिथांमोना बिबुंथि लाखिगोन। माथो मानसियालाय फट' लागासिनो मानसिफोरा फट' लादों। थांसै टाटा।